खैब्रजोब्बाय हेल' लोगोफोर खुलुमबाय आङो दिनै न'आवनो थागोन नालाय जिहेतु मागोनि माइ लामगोन बिदिनो फिसा फिसौ खामानि मावगोन आरो ओमफ्राय बेयावनो माइनो बिराद मोसौ नेनांगौ जोंना मोसौ फिसिगारो बै दुब्लियाव लामनांगौ जायो नालाय ओरै लांदांसोबा नारा थोलि ओमफ्राय बेयाव लामनांगौ दुब्लि नांजाबखानाय जाबाय नालाय जोंना न'आनो ओमफ्राय दा बेयावनो आं मोसौनि खौथोनो लोगोफोर आं थिंख्लां जानो नोंथांमोननो आं देखायनोसै लोगोफोर आं थिंख्लां जानायखौ लुबैनाङा दै लुबैयोबा कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आं दौहरगोन बिदिनो दुब्लियावसो लामनांगौ जायो आरो लोगोफोर जिफोरखौबो दान्दा गायना दुब्लियावनो लामनाय जायो ओरैबायदि न'खै नागिरो आं लबरसो गावबावो नै जाफैबायानो नुवाखै लोगोफोर नायदों बिदि मोसौ जाफैयो गावनानै हरबाय आं लोगोफोर मोसौखौ मासेल' नङा बेबो फालो फालो फैयो दासो मासे फैदों खिथु खिथु फैफाजोबो आरो लारि लारि आं देखायनोसै नोंथांमोन आं महा दोनो थिंख्लिखौ बिराद जास्लिना हिन्जावफ्राथ' गोखै बिराद मोजां मोनो जायै जायैनो गैला नै भैयामाव सोनानै दोन्दोंमोन आरो आं आयौ केमेरायाबो बेलथायलायलाङो सेरावसो दोन्दों नालाय आयौ सामसआबो देमलायलायदों एसेखौबो फसाया आयु माबा केमेरायाबो माबा मबाइलाबो सिथोबनि गोग्लैबाय थायो खुदै खास्रालायबाय नै माबायदि सिथाबदों लोगोफोर बिराद गोखैनि रायख' है जा बुरजा जागोन आयौ माबायदि आयौ नै आं बेखिनिखौ जागोन आरो लोगोफोर लोगोफोर बेगरा सायाव जाबायानो आयौ लास्टाव गोखै जाखाना हाथाय खैबा बेगरखौ जाना होनांगौ गरसे गरनै होमबानिया हाथाया खैगायो आरो लोगोफोर बेगरखौ अरना होबाथाय हारसिंसो न'आवबो रावबो गैया आं हारसिंसो दं आरो दखानाव थांजोबदों बोरायाबो दखानाव थाङो बिहावाबो आइया आरो डिउटियाव थाङो ओमफ्राय फिसालाया स्कुल थांबाय आं दा हारसिं मोसौनिखौथ' गोखैखौ दांबाय आरो हारसिंनो गरनै सोखाबाय आं अरनो हायाखै हाथाय खिब्रेजोब्बाय लोगोफोर नै बेगरा जानानै खोना थाबावबाय हाथ'नाय बेगरखौ हरबाय आं लोगोफोर नै हाथाया एसे खैगागोन आरो अरना होबाथाय खैजोमबाबो होमबा लोगोफोर भिडिअ'आ एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो आं लोगोफोर लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर जायफोर गोदान फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै अलखौबो फुनानै होदो आरो अननानै बिदिबा लोगोफोर बाय बाय